हेलौ लोगोफोर, आं दिनैहाय नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाना फैलायबाय इउटुब चेनेल अरुण गियान सापर्टआव। दिनैनि बे भिडिअआ बे डक्टर राजेन्द्र प्रसाद कमेम'रेटिभ कइन्सनि सोमोन्दै जागोन। लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै लास्टसिम फुरा नायलांबानो जाबाय। आं दिनैहाय बे डक्टर राजेन्द्र प्रसाद कमेम'रेटिभ कइन्सनि आथिखालावहाय सोलिनाय बेनि मार्केट भेलु आरो प्राइसखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानानै होनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैलायबाय। गिबियावनो आं नोंथांमोननिसिम गुरैयै रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोनहा आंनि बे पुराना गियान सापर्ट इउटुब चेनेलखौहाय फल' खालामलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांनि लोगोफोरनो हाजासे गोबां शेयार खालामना होबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा, आथिखालाव सोलिनाय बिनि मार्केट भेलु आरो प्राइसखौ नोंथांमोननि लोगोफ्रा बेनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो हायो। बे सिखिनि अभारसाइडआव जों लिरनायखौ नायोबा जों नुनो मोनो, लेफ्ट साइडजों देब'नाग्रिजों लिरनाय दङ हिन्दीजोंहाय, गोजौआव भारत आरो बेनि गाहायाव रुपि आरो राइट साइडजों गोजौआव लिरनाय दङ इण्डिया आरो बेनि गाहायाव रुपिस। लोगोफोर, आरो गेजेराव अश'क स्तम्भ आरो बेनि गाहायाव सत्यमेव जयते आरो बेनि गाहायावहाय 5 नमिनेसन जों लिरनाय नुनो मोनो। आरो रिभार साइडजों जों लिरनायखौ नायोबा नुनो मोनो, लेफ्ट साइडजों गोजौआव लिरनाय दङ हिन्दीजोंहाय डक्टर राजेन्द्र प्रसाद आरो बेनि राइट साइडजोंहाय डक्टर राजेन्द्र प्रसाद आरो बेनि गेजेराव डक्टर राजेन्द्र प्रसादनि लग' पर्ट्रेट सावगारि जों नुनो मोनो। आरो बेनि लेफ्ट साइडजोंहाय हिन्दीजों 125 बर्ष जयन्ती आरो इंराजिजों लिरनाय दङ 125 बार्थ एनिभार्सारि। आरो डक्टर राजेन्द्र प्रसादनि लग'नि गाहायावहाय जोङो इयार्सनि मेनसन जों नुनो मोनो, 1884निफ्राय 2009नि गेजेराव। इयार्सनि मेनसननि गोजौआवहाय जोङो म्यानमारनि जों नक्सा नुनो मोनो, स्टार। आरो बे सिखिखौहाय बबे बबे दागसालावहाय रिलिज खालामनाय जादोंमोन होननानै बुङोबा, बम्बाइ, कलकाता, हायद्राबाद, नयदा, बे मोनब्रै दागसालावहाय बे सिखिखौ रिलिज खालामनाय जादों। लोगोफोर, मोनब्रै म्यानमारनि गेजेरावहाय बबे बबे म्यानमारनि सिखिया बेसेबां मोननो हायो, बेसेबां भेलु दङ, बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो खिन्थानानै होगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै लास्टसिम फुरा नायलांबानो जाबाय। दानिया फैदो जों बे सिखिनि मेटेल आरो अजननि फारसे जों मोजाङै सिनायनानै लाग्रोदिनि। मेटेला जाहैबाय निकेल ब्रास, वेइटआ 6 ग्राम्स आरो डायामिटारा जाहैबाय 23 mm आरो थिकनेसा जाहैबाय 2 mm, एजआ जाहैबाय मिलिट। बे सिखिया सार्कुलेटिं कइन। लोगोफोर, बे सिखिखौहाय जोङो मार्केटआवनो, बाजारावनो गोबां नुलाबायो, मोनलाबायो। बे सिखिया कमन केटेगरियावनो गोलैयो। नोंथांमोनहा रेयार केटेगरिनि साननो हागौ, नाथाय बे सिखिया गोबां संखियाजों, गोबां कुवान्टिटिजों बानायनाय जादों। बेनिखायनो बे सिखिया कमन केटेगरियाव गोग्लैयो। लोगोफोर, दानिया फैदो जोङो बे सिखिनि मार्केट भेलु आरो प्राइसखौ मोजाङै नायनानै लादिनि। बम्बाइ मिन्ट फाइन कन्डिसननिफ्राय लानानै इउएनसि कन्डिसनसिम। फाइन कन्डिसनाव 5 रुपि मोनगोन आरो इउएनसि कन्डिसनाव 25 रुपिस मोनगोन। लोगोफोर, आरो कलकाता मिन्ट फाइन कन्डिसननिफ्राय लानानै इउएनसि कन्डिसनसिम फाइन कन्डिसनाव 5 रुपिस मोनगोन आरो इउएनसि कन्डिसनाव 30 रुपिस मोनगोन। हायद्राबाद मिन्ट फाइन कन्डिसननिफ्राय लानानै इउएनसि कन्डिसनसिम फाइन कन्डिसनाव 5 रुपिस मोनगोन आरो इउएनसि कन्डिसनाव 30 रुपिस मोनगोन। लोगोफोर, आरो। नयदा मिन फाइन कन्डिसननिफ्राय लानानै इयुनसि कन्डिसनसिम। फाइन कन्डिसनबा ₹5 मोनगोन आरो इयुनसि कन्डिसनबा ₹30 मोनगोन लोगोफोर। आथिखालावहाय नमस्पेटिक फिल्डआव बेबादिनो सोलिनानै दङ लोगोफोर। बे डक्टर राजेन्द्र प्रसाद ₹5नि कमेमरेटिभ कइन्सनि भेलु आरो प्राइसआ बेबादिनो सोलिनानै दङ लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै प्लिज आंनि बे पुराना गियान सापर्ट इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांनि लोगोफोरनो हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे आं बेबायदिनो कइन्सनि नटनि भिडिअ आपल'ड खालामनायावहाय नोंथांमोननिफ्राय मोजां सापर्ट आरो मदद मोननानैहाय आं बेबायदिनो कइन्सनि नटनि भिडिअ आपल'ड होबाय थानो हायो। जों बयबो बेफोरबायदि स्मारक सिखिनि मार्केट भेलु आरो प्राइसखौहाय मोजाङै मिथिनानैहाय जोङो कालेक्सन खालामनानै दोननानै इयुनाव फिउचाराव बेबायदि स्मारक सिखिनिफ्राय लाब आरो मुलाम्फाखौ जों बयबो मोजाङै लानो हायो। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। एसेनोसै, गोजोन्थों।